मा बुङो दिनैनिफ्राय ISPL जागायबाय आरो दासिम गं 8 काउन्सिलनिफ्राय गेलेग्रा आरो पलिटिकेल लिडारफोर सफैनो हादों आरो खासि हिल्स आरो जेएनटिया हिल्स बिथांमोना फैगासिनो दं होननानै जों मिथिदों स' जोंनि जि थांखि 6 शिड्युल काउन्सिलफोरनिफ्राय नेशनेल बा कुनु बेबायदि इभेन्ट्सफोरखौ बाहागो लानो चान्स मोना दा बे हिसाबै जों मोनसे गोदान प्लेटफर्म मोनसे सुरु खालामदों दा बे हिसाबै बेवहाय जोंहा मिजोरामनिफ्राय जिखिनि काउन्सिल दङ गासैबो फैजोबदों आरो आसामनि काउन्सिल गासैबो बाहागो लाफैदों त्रिपुरानिफ्राय बाहागो लाफैदों मेघालयनिफ्राय गार' हिल्सआ बाहागो लाफैदों दा नैबे गेलेनायनि गेजेरजों काउन्सिलफोरनि गेजेराव खौसेथिया गोख्रों जागोन होननानै आं फोथायो आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजों बे काउन्सिल एरियाफ्राव जायफोर जोंहा मोजां गेलेगिरिफोर दङ बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो थाखाय मोनसे मोजां लामाखौ मोननो हागोन सुजुगखौ मोननो हागोन होननानै आङो मिजिंथिदों दा बे ISPL खेला होनायनि गेजेरजों लाइमोनफोरनि माबाफोर जौगानाय लाइमोनफोरनि थाखायनो बे खेलाया जोंनियाव गोबां खेलाफोर जायो आन्डार 14 आन्डार 17 बेबायदि दा नैबेयाव जोङो जोंनि एरियानि पटेन्सियेल जायफोर माने टेलेन्टेड प्लेयार बिथांमोनखौ जोङो बेनि गेजेरजों सायख'नो हागोन आरो बिसोरो बेनिफ्रायनो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय सुजुग मोनगोन